बे जोंनि BPF दलाव हाबबाबो बियो जेबो रोङा মই টেষ্ট কৰিছো যোৱা বছৰত কোন পাৰ্টিটো ঠিক হ'ব এই মিস্টাৰ प्रमोद बर' साहब दा खुलुमबाय नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे राजखान्थियारि आपडेट लानानै फैदों नोंथांमोना ससियेल मिडियायाव जाय जोंनि बर' हारिनि बयजोंबो सिनायजानाय बड' शर्ट फिल्मनि शर्ट मुभिनि कमेडियान एक्टर आरो लोगोसे सिंगार आरो डाइरेक्टरबो बिथाङा आरो सासे ससियेल मिडिया क्रिएटरबो प्रेक्टिकेल बसुमतारी बिथाङा BPFआव हाबबाय BPFआव हाबखांनायनि उनाव गोबां माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों माने भाइराल जागासिनो सावरायलायनाय जागासिनो बिनिनो फंनैसो बाथ्रा नोंथांमोनजों सावरायगोन बा शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों दा नोंथांमोना जोबजासिम नमस्कार माय नेम इज प्रेक्टिकल Basumatary Bodo comedian singer lyricist Bodo short films director script writer YouTuber as well दा खोथाया जाहैबाय কথাটো হৈছে মানে মই BTC ইলেকশনৰ আগত মই UPPলত গৈছিল কিন্তু মই আজি পৰা UPPলত নাই UPPল মোৰ লগত মহিলাও নাই আজিকালি আজিৰ পৰা আর কি আজিকালিতো নহয় মানে দিনैनिफ्राय UPPला आंनियाव मैलाबो गैला from today I have become bona fidely BPF supporter now from today I will be supporting BPF Bodoland People's Front हाग्रामा महिलारि खोथाया जाहैबाय माने बे BTCनि जेसेबांनाखि जाथि हारि माहारिफोर दं राभा सावथाल बर' राजबंशी मुस्लिम बेंगली हिन्दी स्पिकिं मानसिफोर आं गासैनावबो सोंनानै नायबाय आरोखि सब जनगोष्ठीर মাজত মই গৈ পেলাই হুদি চালো মানে এই MLA ইলেকশনত কোনটো একবারে বেশি মানে MLA ক্যান্ডিডেট যেটি পেলাই স্টেট গভর্নমেন্টক মানে সাপোর্ট কৰিব পাৰিব এই BTCত এইটো মই সব জনগোষ্ঠীৰ মাজত গৈ পেলাই হুদিলো এই স্টেট একবারে মরি গল आरो थैनाय बादि जाबाय थैबाय बिसोर UPPला मालाबाबो सिखारनो हाला आरोखि दा बेनिखायनो आङो सिदा बाथ्रायै सानबाय एकेबारे मोर इटा जे टार्गेट केवल BPF মই BPFক সাপোর্ট কৰিম I will be supporting till my last breath আৰু আপোনালোকৰ মাজত কিবা কুৱেশ্যন কাম কৰি যাব BPFৰ হৈ আজিৰ পৰা মই এজন সাপোৰ্টাৰ হয় মানে সদায় UPPলৰ কাৰণে মই একো নকৰিম মই আজিৰ পৰা BPFৰ মানে সাপোৰ্টাৰ হলো মানে BPFৰ কাৰণে মই কাম কৰি যাম সাপোৰ্টাৰ এজ এ সাপোৰ্টাৰ যিমান নাকি সংকোচৰ পৰা আমাৰ গহপুৰলৈকে কনষ্টিটুৱেঞ্চি আছে হা এই MLA ইলেকশনৰ মই সব জায়গাত গৈ পেলাই মানে ইলেকশনৰ কিবা প্ৰগ্ৰামত মই গান গাম ডায়লগ দিম বা কেম্পেইন কৰিম এইটোই আর কি কিন্তু কিমান খৰাখন পাব বুলি ভাবে BPF সব BPF 15টা 18 BPF 15টা যে সিট আছে MLA ইলেকশনৰ কিবা BTC ইয়াত মানে 15টাও জিতিব আর কি UPPL নাই UPPL একবার নাইকিয়া হয়ে যাব প্রমোদ বড় জিরো এই একবারে জিরো আমার সান্তালি বন্ধু বিলাটো কই থাকে নিয়া দাও MLA ইলেকশন রে হ্যাঁ UPPL লিগিত মিট সিট হ বুনুক মানে 0-0 গই গিয়াকু জিরন বসুমতারি ইতিমধ্যে জিরন তো শেষ ইতিয়াই হেক এইটো কি বোবা নিচিনা মই গৈছিল যেনিবা এনে চাবলৈ মানে জিনিসটো কেনেকুৱা মই টেষ্ট কৰিছো যোৱা বছৰত কোন পাৰ্টিটো ঠিক হ'ব কোন পাৰ্টি থাকিলে মানে সমাজৰ কাৰণে এৰিয়াৰ কাৰণে ভাল হ'ব শান্তি উন্নতি এই জিনিসটো হ'ব হাগ্ৰামা মহিলাৰিক আজিকালি UPPলৰ মানুহবিলাক কি একবাৰে দোষী দি আছে এই গণ্ডগোল হল কিবি হল এনেকুৱা কৈ আছে এনেকুৱা নহয় প্ৰমোদ বড়ৰ দিনত বেছি গণ্ডগোল হৈছে মোৰ নিচিনা হলে হা হাগ্ৰামা মহিলাৰি সাৰে 2003তে শান্তি লৈ আনা মানুহ प्रेक्टिकला सोर मा रोंगौ बेलाय बे जोंनि BPF दलाव हाबबाबो बियो जेबो रोङा प्रेक्टिकला जोंनि BPF हान्जायाव दासो जइन जानानै बियो मा खालामनो हानांगौ जाखो जेबो रोङा बियो जोंनो मा नांगौ बेखौलाय आरो बियो खिबो गैला थारमाने बियो खामानि दामानिबो मोनला थारैनो नोंथांमोना बुजिबाय मा होनदों थ'
प्रेक्टिकेल बसुमतारिया थांनाय जितु बिटिसि इलेक्शननि सिगांसो इउपिपिएल आव हाबदोंमोन दा बिनि सिगां बिथाङा बिपिएफ आवनो दंखायोमोन दा बिपिएफ पार्टिनिफ्राय बिपिएफ खौ नागारनानै इउपिपिएल आव हाबदोंमोन आरो दा फिन बिपिएफ आव हाबफिनबाय खारनानो जाहैबाय बिपिएफ आ गभर्नमेन्ट दाबाय इउपिपिएल आ गभर्नमेन्ट दानो हायासै आरो बिथाङा बुंखादों रोखा-रोखानो थ' इउपिपिएल आव थांनायनि खारनानो जाहैबाय बबे पार्टिया माबायदि आं बेखौ माने साखिनोसो थांदोंमोन होननानै बिथाङा रोखा-रोखा बुंखादों आरो माने बबेयाव गुन्दै दं बबेयाव गुन्दै गैया बेखौ नागिरनो होननानै थांदों होननानै गावहानो बुंनानै लाखाबाय आरो थ' गोबां माखासे बाथ्रा बुंदों खिन्थु आं नैबे समाव बेखौसो बुंनो लुबैदों जितु सासे प्रेक्टिकेल बसुमतारिया हारिमुनि मानसि बा सावथुन मुलुगनि मानसि बयजोंबो सावथुन मुलुगजोंनो हारिमुनि बिथिंजोंनो सिनायजानाय सासे सोद्रोमा बा सुबुं दा बिथाङा दिनै सावथुन मुलुगखौ गारनानै बा नेवसिनानै दिनै राजनितिकआव हाबसोमनानै बेयाव नङा बेयाव हाबनानै दिनै बिथाङा राजनितिकनि जानानै अपेनलि खुला खुलि रायजोफोरनि सिगाङाव राजनितिकनि सोरबा लिडारखौ बा सोरबा पार्टिखौ अपेनलि चेलेन्ज खालामनो हानाय बिथाङा सासे सुबुं जाहैबाय नाथाय रायजोफोरा बेखौ बेसेबां गनायगोन थ' प्रेक्टिकेल बसुमतारि बिथांनि जितु थांखि बिथाङा जितु फैबाय थानाय एसेम्बलि इलेक्सन आसाम बिधान सभा इलेक्सनाव जितु बिपिएफजों थाफानानै बिथाङा जे मोनफ्रोमबो केम्पिंआव बिपिएफनि जितु मिटिंफ्राव थांनानै बिथाङा डायलग हैगोन कमेडि खालामहैगोन मानसिफोरखौ बुथुमगोन मानसिफोरखौ गोसो बोहोगोन होननानै बे थांखिजों बिथाङा बे बाथ्राखौबो बुंदों नाथाय आं बे बाथ्राखौ फोरमायहरनो सानदों जितु प्रेक्टिकेल बसुमतारि मोना दिनै हारिमुनि सासे सुबुं थ' हारिमुखौ गारनानै पलिटिक्सआव थांनायाबो इसेबां मोजां नङा होननानै आं सानदों आरो बिराद माने गोरोन्थि होननानै सानदों आङो मानो होनब्ला हारिमुखौ सोर अनसायगोन दा हारिमुखौ सोर फोजौगोन सोर फेहेरगोन दा हारिमु जायफोरा एक्टर एक्ट्रेस बर' फिल्मनि थ' सोरबा इउपिपिएलआव सोरबा बिपिएफआव सोरबा बबेबा पार्टियाव माने इनभल्भ जानानै थाजोब्बाय गासैबो साफा राजनितिकजोंनो हाबस'नानै थाजोब्बाय नाथाय इयुन फिउचाराव जोंनि लाइमोनफोराबो हारिमु बिथिङाव बा बर' सावथुन मुलुगाव खामानि मावहैनांगौ एक्टर एक्ट्रेस जाहैनांगौ मोजां सावथुन मुलुगखौ दिन्थिनानै मुलुगाव बयजोंबो अनसायजानाय जानांगौ दा बे बिथांखिखौ रावबो लाला बे थांखिखौ रावबो लाला दिनै प्रेक्टिकेल बसुमतारिया जेसेबांखिनि गावनि रोंगौथिखौ गावनि टेलेन्टखौ रायजोफोरनो दिन्थिनानै जि फांसनफ्राव बबेबा मोनसे प्रग्रामाव इनभाइट खालामजानानै लिंहरजानानै जे प्रग्राम खालामो बेवहाय रायजोफोरजों जेसेबांखिनि सापर्ट मोनोमोन जेसेबांखिनि अनसायनाय बेसेबांखिनि माने रंजानाय मोनोमोन हयथ' बिथाङा फैबाय थानाय इलेक्सन केम्पिं समाव बा बेफोरबायदि कमेडियान बा माबा मोनसे डायलग बा माबा मोनसे फाव खालामब्ला बेसेबांखिनि अनसायनाय बा बेसेबांखिनि सापर्टखौ मोननाय नङा दा बेवहाय गोबां लाजिबो फोनांजानो हागौ गोबां दुखुबो मोननो हागौ सोरबा बिपिएफनि सापर्टारा मोजां मोनगोन सोरबा गाज्रि मोनग्राया गाज्रि मोनसिगोन सोरजोंबा रायखुमा जानोबो हागौ सोरजोंबा बायदिसिनाबो बुंजानो हागौ दा हयथ'बा प्रेक्टिकेल बसुमतारिखौ बेफोरबायदि मिटिङाव थाङोब्ला सोरबा बायदिया थाङाबो जानो हागौ दुखु मोननानै राजनितिकआव मानो हाबखो इसेबां मोजां कमेडियान इसेबां मोजां एक्टरा दिनै गावनि जितु गाज्रि आखु गावनि जितु गोसोनि जे लेथ्रा गोसो गावहादि गोसोआव माबा मोनसे लुबैसोला दङ थ' थाखानि लुबैसोब्ला बा माबा मोनसे थिखानि लुबैसोला गोसो दङ बेखौ दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव दिनै प्रेक्टिकेल बसुमतारिया खुला खुलि दिन्थिनानै लादों फोरमान होनानै लाबाय दा नैबे बाथ्राखौसो आं फोरमायहरदों थ' बेखायनो आं बांद्राय बाथ्रा बुङा नोंथांमोना बयबो बुजिखायो जिहेथु जोंनि सावथुन मुलुगखौ फेहेरनांगौनि बिबाना बेसोरबायदि प्रेक्टिकेल बसुमतारिमोन बायदि एक्टरफोरनियावमोन नाथाय फेहेरनो नागारै फोजौनो नागारै दिनै फुसुंनायनि लामायावसो दिनै सावथुन मुलुगखौ मा सानदों बबे लामाजों दैदेननो सानदों माने बुंस'नो हाला आरो दा नोंथांमोना कमेन्ट खालामना फोरमायदो।